गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दिनैनि बे ब्लग्स भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों मानास हाग्रामानि साखाथियाव नांजाबनानै थानाय भुयापारा रेन्जनि गासै नुथायखौ। आं दा दङ बाक्सा डिस्ट्रिक्टनि नैबे रुपहि दालांनि सायाव। नोंथांमोननो नैबे साहाथिंजाय नुहुरनाय नैबे लामाजोंनो मानास हाग्रामानि सेरफाङावनो नांजाबनानै दङ भुयापारा रेन्ज। दिनैनि बे ब्लग्स भिडिअआव आं भुयापारा रेन्जनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों। थ' बिदिब्ला जों दान्दिसे समनि गेजेराव भुयापारा रेन्जखौ नायहैनोसै। नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव नैबे साहाथिंजाय थांनाय लामाजों गासै 1.5 किल'मिटारनि गेजेरावनो जोङो भुयापारा रेन्जखौ मोनहैसिगोन। लोगोसे नै मोनसे लामाथिंजाय बे लामाजों जानानै जोङो सिमला जाला बायदि मोनहैनो हायो। लोगोसे बे जायगासिम सफैनानै आङो गोसोखौ मोजां मोनदों, मानो होनब्ला बे नैबेथिंजाय थांनानै ससे सिगाङाव जा खराइबारि होननाय गामि मोनगोन, बेनो आंनि जोनोमगिरि बिमा आइनि गामि। आं दान्दिसे समनि उनाव खराइबारि गामिखौबो दिन्थिगोन। गिबियावनो जोङो भुयापारा रेन्जसिम थांग्रोनो लादों। थ' बिदिब्ला नैबे लामाथिंजाय जों भुयापारा रेन्जखौ नायहैनोसै। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दा आं फैयै फैयै नैबे मानास नेशनेल पार्कनि भुयापारा रेन्जसिम सफैबाय। नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे उनथिंजाय बर्डखौ। आं दान्दिसे समनि गेजेराव नोंथांमोननो बे भुयापारा रेन्जनि साखाथिनि नांजाबना थानाय मानास हाग्रामानि खायसे नुथायफोरखौ दिन्थिनो लादों। लोगोसे बेवहाय दासान्दि टुरिस्ट लजनि जा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं, नोंथांमोना उनथिंजाय नुनो मोन्दों। जाफुंजोबाखै, नाथाय कनस्ट्राक्सना टटेलि सोलिगासिनो दङ। लोगोसे नैबे आं दा भुयापारा रेन्जनि जा मानासथिंजाय हाबलांनाय मेन गेट बेवहाय दङ। बे मेन गेटनिफ्राय थोंजों साहाजों गासै 25निफ्राय 30 किल'मिटारनि गेजेराव जा भुटाननि बर्डार, बेवहाय दैमारि होननाय मोनसे समायना जायगा दङ। बेवहाय बेरायहैनो हायो। सिरिनि साजों गाखोलांगासिनो दङ। बे गोजौ बाहागोखौ नोंथांमोननो मोजाङै दिन्थिजोबनो थाखाय जोबोर समायना नुथाय। लोगोसे खोलो खोलो बार बारदों। बेवहाय जोबोर समायना नुथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। नोंथांमोननो नैबे केमेरानि उनथिंजाय गासै नुथायखौ दिन्थिनो लादों। बे नोंथांमोना नुहुरनाय नैबे फिसा लामाजोंनो गासै 25निफ्राय 30 किल'मिटारनि गोजानाव बेथिंजायबो बांसबारि बागाननि जा रेन्ज अफिस दं, बेनिफ्राय जा जोङो मथनगुरिसिम थांनो हायो। बेबायदिनो नैबे भुयापारा रेन्जनि नैबे लामाजोंनो गासै 25निफ्राय 30 किल'मिटारनि गेजेराव
भुटानजों जा इन्डिया आरो भुटाननि जा बर्डार बेनि जिङाव समायना मोनसे पिकनिक स्पट दङ। बे पिकनिक स्पटनि मुङानो जाहैबाय दैमारि। बे दैमारियाव बे मथनगुरि बादिनो जोबोर समायना दैमा बोहैख्लायबोनाय, लोगोसे बे दैमारिखौ ग्रासलेण्डनि गानै जोबोर मुंदांखा होननानै बुङो। नोंथांमोना बेजोंबो पिकनिक जाफैनो हायो, नाथाय गोबां बिबांनि बेवहाय दावबायारि दासिम फैनाय पारमिसन होआ, मानो होनब्ला गासै बेवहाय थांनायनि जा कनस्ट्राक्शननि लामा बायदिफ्रा क्लियार नंजोबा। अब्लाबो सम सम पारमिसन लानानै नोंथांमोना बेवहाय हाबफैनो हागोन। फेब्रुवारि मार्चनि गेजेराव बेनि जा दैमारिनि ग्रासलेण्डनि जा नुथाय, गोदानै जा हाग्रा खिलिबोयो बा हाग्राफोरा गोथां महर लायो, बे समाव बे दैमारिखौ नायनो जोबोर समायना होननानै बुंदों। आंबो दासिम थांनाय जायाखै, अब्लाबो इयुनाव थांनायनि मिजिंथिजों बेसिम आं बेरायनो फैदों। भुयापारा रेन्ज अफिसनि जा हाबलांनाय चेक पस्ट बेखौ बारबोनानै आं नोंथांमोननो ससे ओरैनो पारमिसन लानानै हाबबोदों। नैबे लामाजोंनो थोंजों 25निफ्राय 30 किल'मिटारनि गेजेराव जोङो दैमारि बे पिकनिक स्पटखौ मोनहैयो। सिकिउरिटि रिजननि थाखाय बेवहाय आंखौ गोबां सिंथिंजाय थांनो होनाय जायाखै। बेवहाय गोबां दासान्दि हाग्रामानि जिब जुनारफोरा खाथियाव दंफैयो। खोनानो मोन्दों बेवहाय मोसा लोगोसे मैदेर फालो बायदिया दासान्दि एसे खाथियावनो दंफैयो, मानो होनब्ला जोंनि बे भुयापारा रेन्जनि साखाथियाव जा माइ आबाद मावग्रा गोबां फोथार दङ, बेफोराव मोना जायोब्ला मैदेर फालोफ्रा फैनानै बे माइफोरखौ जाफैयो। बेनि थाखायनो सिकिउरिटि रिजननि थाखाय आंखौ गोबां पारमिसन होनाय जायाखै। अब्लाबो जेसेबां हायो बेखिनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिदों। नैबे लामाजोंनो थोंजों नोंथांमोना सम लानानै बेवहाय दैमारसिम थांनायनि पारमिसनखौ लाफैनो हागोन। लोगोसे नोंथांमोना फेब्रुवारि आरो मार्चसिम बे दैमारिनि जा पिकनिक स्पटनि नुथाय बेखौ नायफैनो हागोन। बेवहाय जोबोर समायना। नै दा जा नोंथांमोना नुनो मोन्दों हाग्रा ओनसोल, बेफोरखौ जेब्ला सावस्रांनानै होगोन अब्लाना गोबां जिब जुनारफोरखौबो नोंथांमोना नुनायनि खाबु मोननो हागौ। लोगोसे गोदानै जा बैसागो सम सफैब्ला गोदानै जा हाग्राफ्रा गोदानै खिलिगोन, अब्लाना बेवहाय मिथिंगानि समायना नुथायफोरखौ नोंथांमोना नुनो हागोन। बेवहाय जिब साफारिनिबो गोबां बेबस्था दङ। प्राइभेटै गोबां जिब साफारिफोर थाङो, नाथाय प्रपार पारमिसनखौ लाग्रोनो गोनांथि जायो। अब्ला आं नोंथांमोननो जिखिनिखौ हागौ भुयापारा रेन्जनि मानास हाग्रामानि जा नुथाय बेखौ दिन्थिदों। साखाथिया लांदां, गोबां दंफां लाइफांफोरखौ बै जेब्ला मानास हाग्रामाखौ रैखाथि होग्रा थोजासे मावथि गैयामोन, बे समाव दानस्रांजोबनाय जादोंमोन। बेनिखायनो बेनि साखाथिनि गोबां बाहागोफ्रा लांदां जानानै दङ। अब्लाबो नाथाय दा जोंनि गोबां सुबुंफ्रा मोजाङै हाग्रामाखौ रैखा खालामनायाव हेफाजाब होदों। बेनिखायनो दा लासै लासै लांदां जानाय बाहागोफोरखौ दंफां लाइफांफोरखौ गायफिननो हमदोंसै। जों थांना थानांगौब्ला जोंहा मिथिंगानि सम्पदा थानांगोन, लोगोसे दंफां लाइफांखौ फोथांनानै लाखिनो हानांगोन। बे दंफां लाइफांफ्रा मिथिंगाजों लोगोसे जा जोंनि मिथिंगानि सोमोन्दो, खायसे जा बुहुमनि मिथिंगाजों थानाय सोमोन्दोफ्रा गैया जालाङो। जेरैहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बोथोराव दा अखाया जोबोर खम हायो, बेबायदिनो खायसे मिथिंगाजों जिखिनि सोमोन्दो दङ दंफां लाइफांजों, बेफोर गैया जालांनो हमदों। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं मोनसे मेसेज हरदों बे भिडिअनि हेफाजाबजों। नोंथांमोना दंफां गाय, फांसे दंफां दाननायनि सिगाङावनो नोंथांमोना फांथाम दंफांखौ जाहाथे गायग्रोयो, अब्लासो जोंनि बे बुहुमनि जा समायना मिथिंगायारि नुथाय बेफोर थांना थागोन। आरो लोगोसे मिथिंगानि जा जोंजों सुबुं माहारिजों सोमोन्दो दं, बेफोर सिस्टेमफोरा गेबेङै कारेक्टयै खामानि मावफिनगोन। दानिया आङो नैबे चेक पस्टनिफ्राय ओंखारबोफिनबाय। आं दा भुयापारा रेन्जनि जा अफिस बेनि लामाथिंजाय थांगासिनो दङ। आं दा ओंखारलांफिननो लाबाय। नोंथांमोननो भुयापारा रेन्ज अफिसनि खायसे नुथायखौ आं दिन्थिनो लादों।
गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आं फैयै फैयै नैबे भुयापारा रेन्ज अफिसनि दरजा मोखाङाव सफैबाय आं दानिया आंनि थांखिसिम थांफिननो लाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भुयापारा रेन्जनि सायाव सुंद' बे ब्लग्स भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि बे भुयापारा रेन्जसिम फैनो सानदोंब्ला नोंथांमोना 31 नं राजा लामानिफ्राय थोंजों भबानिपुरनिफ्राय सालबारि रडजों जानानै बे भुयापारा रेन्जसिम सफैनो हायो गेजेराव सालबारि लोगोसे रुपहि सक बारनानै बे भुयापारा रेन्जसिम थोंजों बे दोंसे लामाजोंनो बेसिम सफैनो हायो नैबे टुरिस्ट लजनि गोदानै कनस्ट्राक्सन जाबाय थानाय भुयापारा रेन्जजों नांजाबना थानाय नैबे बिल्डिंआ दासान्दि कनस्ट्राक्सन जागासिनो दङ बेवहाय गोबां इन्टारनेशनेल कान्ट्रिनि फरेनार दावबायारि बिथांमोनखौ बेवहाय थानायनि सुबिदा खालामनाय जागोन लोगोसे थाबैनो नोंथांमोना बे भुयापारा रेन्जनि मुंदांखा पिकनिक स्पट दैमारिसिम फैनो हागोन लोगोसे थाबैनो बे दैमारियाबो मथनगुरि बायदि पपुलारिटिस जानायनि लामायाव मानो होनब्ला बेवहाय गोबां बेबस्थाखौ खालामगासिनो दङ मानास हाग्रामानि नैबे साखाथियावनो लुनानै दोननाय बे मैदेर नेग्रा न'सा बियो बेवहाय गोबां बर' सुबुंफ्रा रायजो जायो लोगोसे मानासनि बर्डारावनो बिथांमोना गोबां माइ आबाद मावो बे माइ मोननाय समाव गोबां मैदेर फालोफ्रा मानासनिफ्राय ओंखारबोनानै बे माइफोरखौ जाफैयो बेनि थाखाय बिथांमोना बेबायदि न'सा लुनानै गावबा गावनि बोसोरनि जा आबाद मावनायनि माइनि फिथाइफोर बेखौ रैखा खालामनांगौ जायो बेनिखायनो बेबायदि न'सा लुनानै बिथांमोना ज' थानानै मैदेरखौ होबथायो लोगोसे आं बे मानासजोंनो नांजाबनानै थानाय साखाथिनि माइनि दुब्लि बारिखौ दिन्थिनो लादों नैबे नोंथांमोना नुनाय गुवार बाहागो बेफोर मानास हाग्रामानि सेरावनो नांजाबनानै थानाय गोबां बर' सुबुंफ्रा माइनि आबाद मावो बे नोंथांमोननि केमेरानि थोंजों नुहुरनाय खोलाथिंजों नुहुरनाय नैबे गामियानो आंनि जोनोमगिरि बिमानि गामि बे गामिनि मुङा खराइबारि बे गामियानो जोबथा मानासनि गामि लोगो नोंथांमोन दिनैनि बे भुयापारा रेन्जनि सायाव लानाय बे सुंद' ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नो लाबाय लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि साफ्रोम नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोननो फैगौ 2019 मायथाइनि जा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ एडभान्स जासिहरबाय लोगोसे नोंथांजों लोगोसे नोंथांनि गासै न'खरनि साफ्रोमबो फेमिलि मेम्बाराबो बे 2019 मायथाइनि जा गोदान बोसोर बेवहाय गोजोनै थानो हाथों मोजां हामलायथि बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनिफ्राय जासिहरबाय लोगोसे गासै गोदानै नायगिरि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेशनखौ अन खालामनो खावलायहरबाय लोगोसे जा बिथांमोना टेक्निकेल भिडिअ नायनानै मोजां मोनो आंनि नैथि इउटुब चेनेल महिलारि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन डेस्क्रिप्शननि सिङाव आं आंनि नैथि चेनेल महिलारि टेक्निकेल इउटुब चेनेलनि लिंकखौ होनानै होगोन लोगोसे बे भुयापारा रेन्जसिम फैनायनि गासै थांलाय फैलायनि राहाखौ आं डेस्क्रिप्शननि सिङाव मोजाङै लिरना होगोन जुदि बे भुयापारा रेन्जनि सायाव नोंथांमोना गोबाङै मिथिनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्शननि हेफाजाबजों आंनिसिम सोंलुखौ सोंहर आं गासै सोंलुनि फिननायखौ नोंथांमोननो फारि फारि होगोन अब्ला दिनैनि बे ब्लग्स भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै